अब्ला नोंथांमोना गुबुन डिपार्टमेन्टआव पस्टिं जागोन। दायो लोगोफोर जों थांगोन अफिसियेल साइटआव नाथाय मोनसे बाथ्रा दायो फुङावहाय आं भिडिअ खालामनाय टाइमावहाय अफिसियेल साइटआव लिंकआ एक्टिभ जायाखै अब्लाबो जों एडमिट डाउनलड खालामगोन। जों फैबा अफिसियेल साइटआव सेबायाव बेयाव फैनाय लोगो लोगो जों लिंकखौ मोननाय जायाखै। आं नोंथांमोननो मैया मोनसे भिडिअ खालामदोंमोन जे जोंहा एक्टिभ जायाब्लाबो प्रफाइलाव थांनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो। दा बेखायनो नोंथांमोना मबाइलखौहाय डेस्कटप साइट खालामना ला जाहाथे मोजाङै पेजआ अपेन जायो। दा बेयाव नायदो नै लोगोफोर लिंकआ दासिमबो बेयाव डाउनलड एडमिट कार्ड ओंखाराखै डेट मिन्स बेयाव फैथ'वाखै सेबायावहाय अब्लाबो जोंहा जिंगासिनाव गैया जों थांगोन अफिसियेल मोनसे लिंकआव जेराव जोङो लगिन खालामना नायबाय थादोंमोन मैयानि भिडिअआव देन बेयाव आं कपि खालामना पेस्ट खालामबाय स' बिनिफ्राय जोङो सार्च खालामसै फैगोन देन बिनिफ्राय लगिन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन। दा फाइनालि फैबाय देन बेयाव नोंथांमोना गोबां अपसन मोनदों हम बेनिफ्राय लगिनआव क्लिक खालामबाय अके जास्ट लगिनआव क्लिक खालामदो बेनिफ्राय एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै नोंथांमोना लगिन खालामदो आरो बावदोंब्ला स' नोंथांमोना फरगट पासवर्डआव होबानो जाबाय नोंथांमोना मोजां फिल खालामनांगोन अब्लासो जागोन नङाबा जानाय नङा। दा गोबां मिस्टेक खालामो नोंथांमोना लासै नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि एडमिटआ स' जायो आरो डाउनलड खालामनानै लानो हायो। दायो लोगोफोर आङो लगिन खालामबाय आंनिखौ बेयाव लगिन खालामबाय हमना ला स' बेनिफ्राय एडमिट कार्ड मोनसे अपसन थायो बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो देन क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा एडमिटआ डाउनलड जासिगोन देन फाइनालि डाउनलड जाबाय नै स' बेवहाय माखासे गाइडलाइन्सखौ नायगोन जों इम्परटेन्टखौ जेरै कुइसना बेसेबां थागोन एग्जामा माबादि जागोन सेन्टारा मोनसेयाव थागोन ना गुबुनाव जाबावगोन बिनि सायाव जों डिसकास खालामगोन एन्ड ग्रेड 4 हिसाबै आरो ग्रेड 3 हिसाबै माबादि रोखोमनि फैगौमोन जों बेखौबो नायफिनसै। दा बेनो जाबाय जोंहा फर्स्टआ नोंनि सायाव नोंथाङा बबेयाव खालामदों एप्लाइ दा मोनसेया ओरैबायदि बेयाव फैदों पेपार 3 एन्ड पेपार 4 दा पेपार 3 पेपार 4 होननाया बेनो जे ग्रेड 4आवहाय पेपार 1 2 थांबाय नालाय दा बेयाव 3 एन्ड 4 फैदों सिरिसआ स' बेनिफ्राय फर्स्टआ नोंथांमोना जि फर्स्टआव एप्लाइ खालामदों पेपार 3 माने एचएस पास लेभेलनि बेनिफ्राय पेपार 4 माने डिग्री पास लेभेलनि अके स' बेयाव आन्दायनाङा दा डिग्री पास लेभेलाव खायसेया कम्पिउटार सार्टिफिकेट दङ खायसे गैया अब्लाबो एग्जामा मोनसेयानो जागोन नोंथांमोना मोनसे जागोन आरो एग्जाम सेन्टारा मोनसेयावनो थागोन जिंगासिनाव गैया हेल्थआव जेरै जायोमोन बेबादि रोखोमनि थागोन। स' बिनिफ्राय एचएस लेभेलनि एग्जामा फुङाव जागोन लोगोफोर 10 AM निफ्राय बेनिफ्राय डिग्री पास लेभेलनि एग्जामा बेलासियाव जागोन आरो जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना मोननैबो एग्जाम होनो हागोन गांसे एडमिटजोंनो बे अके जाबाय स' बिनिफ्राय जोंहा थांसै फैदो नेक्स्टआव इम्परटेन्ट आपडेटखौ नायबावसै गाइडलाइन्सखौ। दा एग्जाम हैनो थाङोब्ला नोंथांमोना गाइडलाइन्सखौ नायनांगौ जेरै नोंथांमोना मा लांफानांगौ लांफानाङा पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड जि दङ मोनसे लांफाबानो जागोन फट' थानाय बेनिफ्राय एडमिटआव फट' गैयाब्ला नोंथांमोना गांसे कालारिं फट' लांफा स' बेनिफ्राय एग्जाम हलाव मा लांफानांगौ लांफानाङा नोंथांमोनाथ' मिथिखायो आरो नोंथांमोननि कुइसन सिरिसआ ABCD थागोन नों ए मोनबा एखौ होनांगोन सिरिसआवहाय स' बेनिफ्राय टाइमिंआ 2 आवार्स जागोन आरो लोगोसे 100 कुइसन थागोन बेयाव आरो बेयाव नेगेटिभ गैया नोंथांमोना ब्लेक नङाब्ला ब्लुजों इउज खालामनांगोन बल पेनखौहाय स' बिनिफ्राय नोंथांमोननि कुइसना 100 थागोन नालाय मोननै रोखोमनि दं एग्जामा एचएस लेभेलाव 1.50 मोनसे कुइसनावहाय नाम्बार मोनगोन कारेक्ट जायोब्ला आरो लोगोसे ग्रेड 3 डिग्री पास लेभेलाव 1.75 नाम्बार मोनगोन मोनसे कारेक्ट जायोब्ला स' बिनिफ्राय ग्रेड 3 आव डिग्री पास लेभेलाव 175 नि एग्जाम जागोन नाम्बारा आरो लोगोसे ग्रेड 3 एचएस पास लेभेलाव 150 नि नाम्बार जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया स' बिनिफ्राय लेंगुवेजआ गासैबो थागोन इंलिश बड' एसामिस बांला अके स' बेनोसोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय बेकग्राउन्ड साउन्डआ एसे आलदा जानो हागौ गोबां अखा हादों स' नोंथांमोना गाइडलाइन्सखौ डाउनलड खालामनानै एडमिटखौ गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना फारि फारि नायबानो जाबाय।